हटेल ब्रह्मपुत्र बेसेबा गिदिर डाइनासर दायो मोनफैबाय गरमा गरम रुटि नै मैदेर खोमा बे जाहैबाय गान्दा बेनो आरोना आसामनि मुंदांखा थसे गंनि गान्दाया नै खुलुमबाय लोगोफोर सायखं इउटुब चेनेलाव बयखौबो बराय हरबाय दायो दङ हटेल ब्रह्मपुत्र एनै नायनो हागोन नै हटेल ब्रह्मपुत्र ओमफ्राय नै बिथिं दै गगासिनो दङ नै ओमफ्राय नैबेयाव दङ डाइनासर नैबे जाहैबाय डाइनासर बियो नै बेसेबा गिदिर डाइनासर डाइनासराथ' गैला नालाय बुहुमनिफ्रायनो माने गोमालांबाय डाइनासरा गैला आरोना बे बुहुमाव डाइनासरा जोबलांबाय आरोना गोदो दंमोन आरो डाइनासरा नैबेनो जाहैबाय डाइनासर गोदो डाइनासरा दंमोन ओमफ्राय दा गैला आरोना दा नैबे जुगाव गैला आरोना डाइनासरा ओमफ्राय सिङाव हाबनानै देखायलांबाय थागोन आरोना लोगोफोर नायलांबाय थाब्लानो जाबाय दायो मोनफैबाय गरमा गरम रुटि नै मैदेर खोमा गरमा गरम रुटि मोनफैबाय नै रुटिजों मा ओंख्रिया टारका दालि टारका नङा रुटिजों दालि ओंख्रिजों मोनफैबाय आरोना नै रुटि जाग्रा लासै लोगोफोर रुटि नै फ्रिजआव मा दं नायनो हागोन नै फेन्टा नै स्प्राइट नै बेवहाय माबा दं ओइ नै दैहुआव मा बुस्थुथाय ओमफ्राय नै नाइस केप कफि ओमफ्राय नै बे जाहैबाय गान्दा बेनो आरोना आसामनि मुंदांखा थसे गंनि गान्दाया नै बेवहाय दङ बिराद मोजां दंफांनि दाननानै साजायनाय दं आरोना गान्दा बियो पेन्टिं हर्स गरायनि पेन्टिं ओमफ्राय नैबे जाहैबाय मा दाउथाय बियो नै ओमफ्राय बिथिंजाय दङ बिहु मोसानाय माने बैसागु जोंनिबा बैसागु जाबाय बे जाहैबाय बिहु मोसानाय नै ओमफ्राय नैबे जाहैबाय मै बे जाहैबाय मै नै बियो ओमफ्राय बिथिं दंबावो नै शंख दामनाय ओमफ्राय जोंना सारा जिरायनानै दं नै बेयावहाय मजा लागासिनो सारा टिभि नायनो नागिरदों खोमा टिभिया बन्द' जाबाय माथो नै गोजौहाय स्टाइला ओमफ्राय नै बिथिंजाय दै गगासिनो दं नै बरिया साजायना दोनदों नै दै गगासिनो दं ओमफ्राय नैबे जाहैबाय मैसो जागोन इयो ना मैसोआनो जागोनदां इयो नै नायलाय ना दं नै ना इगल नैबे जाहैबाय इगल नै बेनो जाहैबाय हटेल ब्रह्मपुत्र